दिनै एकदमबारे हरावसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दा माबाफोर नुदों नामा आं मिथिला दा बिराद गोबावनि उनाव दिनैसो ब्लग बानायदों मोनसे आं दाखालि बानायदोंमोन बेखौ आगारनाय जाथ'वाखै बेखौ आगारगोन माने आं लाङिनो थांबासो भिडिअखौ आगारनाय जायो आरोना लोगोफोर ओंखायनो आं दा आगारथ'ला बे आगारनाय माने आंनि 2 GB MB आ 0.0 ओरै खावसेल' खारबावगोन आरोना दा बेनोसै इउटुबाव भिडिअ आगारनाया मालायना बेसेबां जायो आं बेखौ बारा मोजां मिथिया आंनिया खिन्थु जोबोद जायो आं डाइरेक्ट सिदा खोथा होनखायो दा आं दिनैनि ब्लगखौ हराव स्टार्ट खालामबाय आरोना हेल' नोंथांमोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो मोनसे बरायावनो जालायबाय आरोना नोंथांमोना नायगासिनो मिस्टार मिस्टार इउटुब चेनेल स' लोगोफोर एबारनिफ्राय ब्लगा न'आवनो फैबाय थासिगोन आरोना बिदिनो एसे नर्मेल नोंथांमोना नायनो मोजां नांगोन ना कमेन्ट खालामदो दा आं न'आवनो स्टार्ट खालामबाय थानोसै एबारनि ब्लगखौ ओरैनो आं बिदिनो नायलांबाय थादों आरोना माने गोजानाव थांनाय बेसेबां बेरायबावनो ओंखायनो न'आवनो ब्लग बानायसै एबारनिफ्राय लोगोफोरनि एकदम मबाइल केमेराया बारा मोजां जाला ओंखायनो आं ब्लग खालामनायखौ एसे बन्द' खालामथ'नानै दोनदोंमोन आरोना एबार स्टार्ट खालामफिनसै जिखुनु जाया लाजिनाय थाजिनाय एकदम गैला आरोना आंनाव दा दिनै मोनसे भिडिअ नुदों बेसो आंनि मटिभेसना बांसिन दावखोबावदों आरोना दा नोंथांमोननो एसेबां हायो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजानोसै आरोना बे आंनि इनफरमेसन लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनानै होबाय दा बिदिनो आं दिनैनि ब्लगखौ नै गस्ला गानाखै माने नुदों मादों आं बेखौ मोजां मिथियो दा बिदिनो स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर दसे थानानै लोगो मोनफिनगासिनो दं दा आं मा ओंख्रि संदों मा मादों बेखौ देखायगोन नोंथांमोननो दिनै दा आंबो सरब जोसि बादि बिदिनो न'आवनो लाबाय थागोन दैलि नोंथांमोना नायनो मोजां नांगोन ना नाङा कमेन्ट खालाम आरो जेसेबां हायो सापर्ट खालाम शेयार खालाम 40K जासिगोन बारा नांला बिदिनो एसे नांबावगौ आरोना दा लोगोफोर आं न' सिङाव दसे थांनानै देखायलाबायसै जान बाबु मोगथांखौ देखायगोन ओ कापार बुरि थांसै ओमफ्राय गिया नोङो मोदाय ओंखारदों बेहाय ओं नैजा नायनो हागोन नोंथांमोना दा दसे थानानै सिङाव हाबनानै देखायगोन आरो जान मोगथां जानि नानि सबखौ फेमिलिनि मानसिफोरखौ जिखुनु हाया आं देखायजोबगोन आरोना लोगोफोर नै आसोलखौ देखायनोसै आरोना आं दा बोरो अबाव गोमानानै दं बे दाम मोसालाय देलाय मोगथां मोसालाय ओइ रलाय र' मबाइल लाइट जोंबानो खारखायो थाव ओइ ट्रेक्टर फैनायनि ट्रेक्टर फैदों नायहैनि फै लामाथिं लेंनानै लांनांगोन दा ट्रेक्टर नायनो हाय होन आद लाजिखायो आरोना आसोला नै दे एसे मोसानानै देखायदो बा ट्रेक्टर फैदों नायनि फै ट्रेक्टरखौ ट्रेक्टर हरावसो बारा क्लियार नुनो नंला खानायफोराबो आं नायाखैमोन आद गाज्रि नुदों दा र' आसोलनि देखायनो फै हा दे फै नायनि आखाइखौ हम ट्रेक्टर नों ट्रेक्टराव गाखोनो नामा हा मा होनदों ट्रेक्टराव गाखोनो हाया नोङो मानो ओइ थांना लामायाव थांना इन्टारेस्टिं मेना फैबाय आरोखि दा र' देखायना खारदो मोगथां खारदो ट्रेक्टरनि जोमा फैबाय नै सिख'लायनाय जालायसिगोन आरोखि बाबु नै ट्रेक्टर फैबाय दासो हालौनानै दासो फैदों आरोना नै बुरा ओइ बाबु माने खारदो र' आसोलखौ देखायना दाखालि बिनि भिडिअ आगारबाय रिमुभखा डाइरेक्ट इउटुबनिफ्रायनो रिमुभ डाइरेक्ट नै मोसालाबायगासिनो आं जाराखा इउटुबनिफ्रायनो रिमुभ नै दिनैनि ब्लगा बिदिनो आरोना लोगोफोर दे ओइ इजानाय रनाल्ड'आ बोरै देखायोमोनलाय हा देलाय जाम्बा एसे एक्टिं देखाय नै नोङो र' आरो जोबोर भिडिअ फैगासिनो दं जोबोर भिडिअ फैबाय थागोन लासैनो बे थागौमानि मोजां भिडिअ बानायनो नाजागोन नै बोरै कि करतासो ना मोन्दों माथो वाव ना सायदों आरोखि ना दा आयौ खोरखि फाङाखै माथो आंलाय बे आंनि मामा जोबोर
गोरिब न' आरोना माने रुम आंनि जोबोद गरम दा इखौ फांनानै लाग्रोन र' बिदिनो मोजां नाङा होबाय थागोन खिन्थु दैलि होगोन भिडिअ बानायनाया र' दसे थानानै फांगोन इखौ दा नकुल ब्लग वाव बेनि भिडिअ आगारनानै रिमुभखा डाइरेक्ट आगारगोन र' मा ओंख्रि संदों गोजान देखायनो र' ना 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 मा ओंख्रि संगोन मादै अनला ओमफ्राय खुसियाखौलाय खुसिया नोरसिं दा नै जानो न' आरोना बेफोर नै बायला जिला न'खौ देखायनाय जाबाय दा नोंथांमोननि गेजेराव बबे बे टाक्लाय हा टाक्लाय नै बे बलखौ जोनानै देखायलाय देलाय जो गोसा जो सानैजों गेलेनो बा खिथु फै दे हायाखै दे नों आंखौ जोलाय आंखौ जो हालाल नोंजों मायाव थांनो दे जो इस बल गेलेना सानजों मा होनदों बाबु दा बिदिनो सोलिबाय थागोन ब्लगा एसे खम टाइमाव बन्द खालामगोन मा बुस्थु मा बिलाय मा बियो हा एम्फौ मा नाम नैबे एम्फौनि नामखौ होद आं गियो आंबो गियो आरो मासेबाव आयु बेथ' नै गिदिरथार बियो आयु गिदिरथार ना बियो बेमा सानि बेमाया गिदिरथार ना हास्लास्लारलायो नै आछालुखा दै सारसिगोन दै बियो दै थाबा नै आं आछालुखा दै लुलायबाय आसोलसो खामानिल' थिननांगौ बेखौनो मावखायो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेहायनो बन्द' खालामथारनोसै नामा दा आं गस्ला गानाखै बिदिनो बुंनो होननानैसो बानायनाय जादोंमोन दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायनानै बोरै नांदों मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो थाबै ब्लग होबाय थागोन एबारनिफ्राय